बाक्सानि दिहिरायाव सालबारि जिल्ला आरो साफागुरि ककलाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो थियारि खालामदों। गाबोननिफ्राय जागोन बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय दिहिरा हायना बाजार सानजोरां कमलेश्वर रामसियारि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा आरो साफागुरि ककलाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 53थि बोसोरारि जथुम्माया नब दिहिरा हायना बाजारनि बेन्दोंआव थानाय गंबा गामिफोरनि जथाय हेफाजाबजों खुंफुंजागोन सानजोरां कमलेश्वर रामसियारि गेलेग्रा फोथाराव। सानथामनि हाबाफारिजों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा आरो साफागुरि ककलाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 53थि बोसोरारि जथुम्माया नब दिहिरा ओनसोलाव थुनलाइ आरो सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायखौ हास्थायनानै बे हाबाफारिखौ बानजायनायखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो बानजाय आफादनि मासिगिरि बिथाङा। कख्लाबारि सापागुरि कख्लाबारि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 53थि बोसोरारि जथुम्मा आरो सालबारि जिल्ला बर' साहित्य सभानि 20थि बोसोरारि जथुम्मानि थाखाय दा जोङो साखा फारा जागासिनो दङ। गाहायैथ' बेयाव मेइनलि डेलिगेटआनो थान्दै जथुम एवारनेस प्रग्राम होननानै बेयाव जोंनियाव गैया, नाथाय बेयाव मा जाहैबाय मैखोमै जोंहा जि खुदियाफोरनि फरायसाफोरनि जिथुनाखि थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिया थागोन आरो कालसार प्रग्राम थागोन ओरैनो सरासनस्रायै बेथ' निस्सय जाखागोन बेयाव। दा कख्लाबारि प्राइमारि जिथुनाखि जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि खावलायनाय बे लेखायैनो जोंनि ओनसोलाव फैगौ 20थि जिथुनाखि बर' थुनलाइ आफादनि सापागुरि कख्लाबारि बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि बोसोरारि जथुम्मा आरो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरारि जथुम्मा बेखौ जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा बानजायनाय लानायनि उद्देस्स'आनो जाहैबाय बे ओनसोलनि जाखांफुनाय जि जोंनि फरायसाफोर बा खुदियाफोर बिसोर जाहाथे थुनलाइनि फारसे बा गुबुन गुबुन जिखिनि समाजनि मिथिनो लागा बे बाथ्राखौ बे जथुमनि गेजेरजों गेदेमा सुबुंफोरनि गेजेरजों जाहाथे मिथियो बेखौ जोङो हास्थायदों, आसा फारिदों। बेखौ निस्सय बे बिथिङाव जोङो जौगागोन होननानै सानदों आरो जोंनि इयुन जोलैनि खुदियाफोरखौ। बेथ' निस्सय दानि जिथुनाखि थासारि बेखौ रायजोफोरा गासैबो मिथिगौ। बे बेलायाव जोङो सानदों मा बे थुनलाइनि गेजेर थुनलाइ आफादनि जिथुनाखि सुबुंफोरनि गेजेरजों निस्सय गेदेमा सुबुंफोरा जिथुनाखि बोसोन होलांगोन बे बोसोननि गेजेरजों जोंनि उन जिथु खुदियाफोर उनथिफोरनि जिथु खुदियाफोर बिथांमोना निस्सय गोबां बाथ्रा मोनथिनो मोनगोन, निस्सय जौगागोन होनना सानदों आरो। हाबाफारिया जोंहा मा जाहैबाय गुबैयैथ' जोंहा जथुमनि जिथु हाबाफारि प्राइमारि कमिटिनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बेयाव बिथांमोननि जिथुनाखि बिबान बेखौ सोलाय सोल' जासिगोन। आरोबाव जिल्लानि जिथुनाखि जथुम्मा बेनि गेजेरजों बिथांमोननि बिबाना सोलाय सोल' जागोन मैखोमै बियो। बेनि अनगायै जोङो मोनसे बिथिंखौ एसे लाखिदों जिहेथु एसे सुबुंफोरा जाहाथे थुबुर जायो बेखौ नोजोर बोनानै हारिमुनि खोथाखौ जों एसे लाखिनो गोनां जादों। ओंखायनो हारिमु बिथिंखौ लाखिदों। जोबखालि 28 खालार खालि मोनायाव जोङो बिग्रायखौ हांख्रायदों जाहाथे जायगानि जिथुनाखि हारिमु बिथिङाव मोजां मोनग्रा सुबुंफोरा दावगानो हायो, एसे फल' खालामनो हायो, उन सोलोंनो हायोखौ नोजोर बोनानै। सानबेसेनि हाबाफारि लादों? हाबाफारियाथ' सानथाम 26, 27 आरो 28 डिसेम्बर माने गाबोननिफ्राय आरो सानथामनि हाबाफारि। गाबोनो गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा ओमफ्राय समनिया माने 27 तारिख बेयाव 27 तारिख 28 तारिखआ जाहैबाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा जागोन आरो। जोंनि बे जथुम्माव रायजोफोरा जोंनि बिभिन्न' खामानियाव अलरेडि बिभिन्न' खामानियाव हेफाजाब होगासिनो दङ आरो होबावगोन। बे जाहैबाय ओरैहाय दा जोङो रांखान्थिखौ नोजोर होनानै जोङो बेयाव खामलानि खोथाखौ सिन्था खालामालासिनो रायजोखौनो एम्फौ खालामदों। रायजोफोरा बिभिन्न' खामानियाव दा हेफाजाब होगासिनो दङ। हा होनाय बा बिभिन्न' स्टेज गायनायाव बिभिन्न' खामानि बा गोबां खामानि जिथुनाखि जोङो जानाय लोंनाय बे बेलायावबो जोंनि ओनसोलनि रायजोफोरा गोबां हेफाजाब होदों। दा जेरै थाव संख्रि आलु दालि बेबायदि माइरं दै दं जोंनि ओनसोलनि रायजोफोरा गासैबो बाननानै फैगौ जिथु जथुमखौ साक्सेस खालामनायनि बिथांमोनाबो गासै साखा फारा जादों।